पश्चिम मानिक देवान पाराव जों तिनी जे नक बाइजाक रनो जों तिनी माइरं बाग लाइखा जों एसडीएम होते रिलीफ कैम्प नि बागै जों 1 कुइन्टल माइरं रखा ते जों पर्सनली तिनी अरनि लुकुरक बाइबो जों माइरं खाका तिनी पार्टी तरफ থেকে फन हिनका इनके जों रियां पाराव रै फाइका 5 परिवार न इनके ताबुक सिनर 16 परिवार बरनो जों जतन माइरं 9 केजि खलाय रेखा आबोतत बरक सलि ड्रप इनका जों तिनी एसडीएम बो सालायका आं एसडीएम न बो हामबायनाय बो अनेक कष्ट खायका डीसीएम तिनी एसडीएम होते तिनी ऑल तिनी प्रशासनिक रक अनेक बड़ कष्ट खायजाक खुयासा एकलायनाय तिनी बरबुक साब डिविजननि इनके तिनी अजागो जों प्राय 28 परिवार तुतै क्षतिग्रस्त अंखा नक जतन बाइजाक तिनी अजागो गेसों तिनी अबनि तै जों एसडीएम बो सालायका काहामके जाते बरमनि फाइनान्शियल बरमनि जे नक डेमेज माने बनो दाति रुनानि बागै 1 वीक नि बिसिङाव कागज जमा रखांके 1 वीक नि बिसिङाव बरमनो दानानि रिक्वेस्ट खालायका जाते अमो परफेक्ट नै जाक गेटे कैसा नक इशु तो इनके बरमनो आबोत जों 1 मास तुतै जे नक ताइङासो जरा जों एसडीएम साका बरमनो चाजांनाय जारा नक बाइजाक रनो चाजांनाय मास कैसा 15 दिन के 15 दिन बरमनो माइरं रुनानि बागै जों बनबो रिक्वेस्ट खालायका इनके आबोत तो और कैसा किसा अनि कंडीशन दंगो जों तेवैसा अमनो सालायफिनाय रेशन डीलर किन्तु प्रॉपर्ली जे ताबो तो कम्युनिकेशन खालायनाय आबा बरनो मेसेज होग्या जे बरनो माइरं रुनानि बागै बरनो साजाग्या कोइनि सावो अबनबो जाते क्लियर खायथों इनके ते कैसा सुदो सिनि नक बायमानि न तुइबो आं ते किसा सानाय जाते बुसकांगो बरनो आइवाई नक रुनानि बागै जों अकबो तिनी एसडीएम सालायका जाते बरनो रियां सिनि रियां रंनिबो रियां ताखरनिके बरनिबो किति दिनि अमा हाइके दंगो कैसा नक बरनि स्कीम तुइ फानो जे नक बाइजाक रंनो 28 परिवार न बरनो अरनि बरबुक साब डिविजन तुइ रुनानि निथों जे जदिन पीएमजी एसवाई बरनो जदिन रिमान उनके आबो फानर थों जों अकमनो सालायका इनके जों बिबिउ बायबो अमति रमनो किसा डिस्कशन खालायका मियाबो खायका जे तिनके एसडीएम बायबो खालायका जे जाते वाति गोबांमा रुमानि जतनि क्षतिग्रस्त जा पुकुर हिन्दी खेत हिन्दी किताबो नखुक्रिनो तो स्पेशल जों बनो मानायनायबा जों ग्लासि किरि किरै गोनां हिनिया गरिब हिनिया जतनि न डेमेज इनके अर जों सरनाते हायके जों तंगनानि कुनो अमौसि हिनिया जे कुसि किरै इनके जों निश्चय मांगनाय इनके प्रशासनिक भाबे सिनि लिडार आं कयनाय सिनि आं सब सालायका सिनि एमएलए सारबायबो सालायका सिनि 43 नि एमएलए सार सिनि संजय मानिक सार सिनि प्रेसिडेंट सिनि मैत्रीपुरा सिनि पार्टनर सिनि यंग अतीन्द्र परवायबो जों डिस्कशन खालायका बेलायनो नांमान करनो सालायका इनके जाते जों जारा बाइजाक रनो बरनो दाति किसा जों क्लियर खायनानि बागै अमनो जों सालायका इनके आं बरनो बुसुंना मुसुंगो आं ताबो किसा जरा माइसिनि दारानो ब अ किसा सरकारि बाबे साहाय्य मामानि बाहाय मानो मनबो किसा सुंद्रा नों कांद्रा फाइसिदि पारानि बुंरो सादिबा न पारानि बुं सायादे तामा पारालाय मोहने जों ताबो पश्चिम करबुक आरडी ब्लकनि बिसिं पश्चिम मानिक देवान এবং सिनि पारानि बुं देवान पारा सिनि पारा जे 2 दिन धरे जे वाति फाइमानि बाय जे फ्लाट अमानि जे जों जे इसरा कान्ना जे लोक थाखै तनाय रक जों प्राय जि लोक बायखाहा मोटामुटी सिनि सुदो नोकसिन बायमानि या सिनि मै थाय जे पशुरक सिनि पुन रक कासoi थाहा तग्र कासoi थाहा वाग्र कासoi थाहा कायसा माइरक एकदम पूरा पूरी नष्ट चाजानाय माइरक मारलिया नोक बायै এবং তাবো যে শোনো যে এসডিএম তরফ হইতে এবং ত্রিপুরা মথানি যে উদ্যোগ হইতে শোনো যে কিসাফানো রিলিফ রেহা যে মাইরং শোনো কিসা মিসা চাবুক শোনো ডেলিভারি খাইতো বিনি বাগৈ जों सिनि ত্রিপুরা মথা এবং सिनि করবুক যে এসডিএম এবং প্রশাসন जों খুব হামবায়নাই শোনো যাতে সুবাসুরুনি হিনি বাগৈ এবং जों सुदु इसुक सामिन अयंगिया सिनि जेबाबे खति ओहा जे नुक हक बाय थाहा जों भबिष्यत जों जदि
न'ग्रक तांनि बागै जों जुदि बेबस्था खायखा हांलाय जों किसा हामनाय এবং যে जों তিনি যেভাবে माइरं যেভাবে जों डेलिभारि खायहा बिनि बागै जोंनि त्रिपुरा मथा এবং जोंनि SDM अफिसजों जों हामबाय जानांगौ ताकुक आमनि बुमुं हालाय आंनि बुमुं सिन्धुमणि त्रिपुरा पारा पारा देवानपारा हामबाय